दे जों गिबियावनो गोजोननाय जासिबाय आरो स्पेसियेलि बिटिआर सरकारखौ आरो प्रमद बर'नि जिथुनिखि सरकार बिथांखौ जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो लोगोसे बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासै जिल्लानि बर' रायजोनि जानानै बिथांखौ जों गिबियावनो साबायखर बावदों आरो जोङो गोजोननाय मोनदों जे सोलोंथाइनि जिथुनिखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंबो काउन्सिलाव लाबाय दं बड'फा इउएन ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों बेनिनो जोङो जोंनि बिटिसिनि बाहेरनि माखासे संगठन आरो काउन्सिला रिकुवेस्ट खालामनायाव बिटिसि सरकारा बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 बिथांखिनि गेजेरजों जि मोनसे बिटिसिनि बाहेराव दिनै माने फरायसाफोरखौ इउपिएससि आरो एपिएससिनि कचिंनि थाखाय जि मोनसे फेसिलिटि होदों बे माने जोंनि थाखाय मोजां जादों आरो जों सानना लादों जोंनि सोलोंथाइनि मोनसे दावगाहोनायनि थाखाय बे मोजां हाबाफारि हिसाबै जों बेखौ सानना लादों आरो लोगोसे जोङो बेनिखायनो दिनै जोङो बुंनो सानदों जे जोंनि साथ्र साथ्रिफोरा जाहाथे गावनि भबिसतनि थाखाय आरो जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां बेफोरबायदिनो सोरबा आइएएस एसिएस अफिसार माने बरननो थाखाय जोंबो नाजानाय थाबाय आरो बे नाजानायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि बा जोंनि दानि थासारिफोरखौ जोङो मोजां लेभेलसिम लाबोनो हागोन जों बेखौ सिन्था खालामनाय जादों बेनि थाखायनो जोङो फरायसाफोर दिनै गासै 2 सेन्टार होनाय जादों जोंहा मोनसेया जाबाय गुवाहाटी एसपिएम आइएस एकाडेमियाव बेवहाय 220निबो बारा स्टुडेन्टफोरा होबाय दं नैबे जोंनि सानजारि नोगोराव थानाय एसबि बड' गेजेर आरो गोजौसिन माने हायार सेकेन्डारि जि माने फरायसालि बेवहाय गासै 106 फरायसुलिफोरा बेवहाय दा एन्ट्रेन्स होगासिनो दङ जों बिथांमोननि इयुननि मोजांखौ जों हास्थायबाय बिथांमोनखौ जों बरायनानै गावसोरनि फरिखाखौ मोजां होथों बेखौ जों खावलायनाय थाबाय माबायदि सायख'नाय जागोन जायफोर फरायसाया पास जागोन माबायदि सायख'नाय जागोन बे मोनसे शिडिउल दंखायो शिडिउल बायदियै जोङो जिहेथु जोंनि बिटिसिनि बायनिफ्राय जों 30 साल' लांनाय जागोन मोनसे शिडिउल दं दा फार्स्टआव जोङो प्रिलिमिनारि जाय एग्जाम होदों बेनिफ्राय मोनसे सिलेक्सन जागोन बेनि उनाव अरेल जागोन बेनि उनाव मटिभेसन जानायनि उनाव जोङो फाइनेल जिथुनिखि रिजाल्ट बे रिजाल्ट बायदि जोंहा मोनसे शिडिउल दंखायो बे शिडिउलखौ अलरेडि साथ्र साथ्रिफोरा मोनखाजोबदों आरो जों बेखौ फोसावनानै होनाय जादों बे शिडिउल बायदियै बेखौ मावफुंनाय जागोन आरो 1 तारिखनिफ्राय 1 आगस्टनिफ्राय क्लासा जागायगोन दा बेनि गेजेरावनो जिफोर प्रक्रिया दङ जायफोर माने बेबस्था दङ बेखौ गासैखौबो फोजोबनो थाखाय लानाय जादों बिटिआर सरकारखौ साबायखर होनांगोन मानोना दिनै बिटिआरनि बायजोआव जे दिनै एपिएससि आरो इउपिएससिनि थाखाय जि कचिंनि थाखाय सायख' आनजाद जि लादों दा बेखौ जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कसारि गावहारि खुंथायनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोना चिफ सार बिथांमोना दिनै बेहाय बानजायनानै होदों दा जोङो खोब गोजोननाय मोनदों गोजोननाया बेनो जे जोङो जिहेतु सोलोंथाइनि सायाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि जोंनि सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ लानानै जिहेतु माखासे खामानि मावबाय थादों दा बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै बिटिआर सरकारा एपिएससि आरो इउपिएससिनि थाखाय कचिंनि थाखाय जि सायख' आनजाद दिनै होदों दा बेखौ जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो बे समाव बिटिआर सरकारखौ साबायखर बावगोन आसा खालामदों फैबाय थानाय समफ्राव जे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे बे एपिएससि आरो इउपिएससि जि सायख' आनजादनि थाखाय बे बड'फा जि सुपार 50 बे 50आव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजां आनजाद होनानै जाहाथे उथ्रिनो हायो आरो जों मिजिंथिदों जे जोंनि जाय फरायसाफ्रा दिनै आनजाद होदों बै फरायसाफ्रा जाहाथे जोंनि साफा मोजां इयुन जोलै जानानै फैथों आरो जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोरनि थाखाय दा बिथांमोनानो सासे जोंनि गोजों जि हाथरखिफोर बायदि अलंफोर जाथों जों बेखौ मिजिंथिदों।